खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय HSLC बा मेट्रिकआव 75% मार्क्स मोननाय गासै 16,944 स्टुडेन्ट्सफोरनो 20,000 रांखौ 12 नङाबा 13 सेप्टेम्बराव होसिगोन होननानै आसामनि गभर्नमेन्टआ एनाउन्स खालामबाय। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लकडाउननि सायाव मोनसे स्टेटमेन्ट होदों। बिथाङा बुंदों कोविड-19 नि थाखाय आसामनि हस्पिटालफोराव अक्सिजेननि बाहायनाया सिगांनिफ्राय बारा जाबोगासिनो। मानसिफोरा कर'ना भाइरासखौ सिरियासलि लायालासे मास्क गानाब्ला आरो ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामाबा लकडाउनखौ होफिननो हागौ होननानै बुंदों। मानोना आसामाव मोनसे समाव अक्सिजेननि आंखालबो जानो हागौ। आरो बुंबावदों फैगौ समफोराव कोविड-19 नि टेस्टखौबो बयनिबो थाखाय फ्रि खालामनानै होनो हायाबो जानो हागौ आरो टेस्टनि थाखाय 2,200 रां लानोबो हागौ। अरुणाचलनि टिराप डिस्ट्रिक्टनिफ्राय साथाम आल्फाखौ सिकिउरिटि फर्सआ म्यानमारनिफ्राय अरुणाचलाव फैबाय थानाय समाव एरेस्ट खालामनो हादों। बिसनिफ्राय गंथाम पिस्टल्स, मेगजिन्स आरो आल्फानि बेज मोनदों। साथाम आल्फानि मुङा हिरेन मरान, सन्जय बरा आरो नयन गगৈ। BSFआ मैया जम्मु एन्ड काश्मीरनि इन्डिया-पाकिस्तान बर्डाराव पाकिस्तानी टेररिस्टफोर हाबखुमाग्रा मोनसे टार्नेल बा गुदुं मोनदों। बे गुदुङा 20 फिट गोलाव आरो 3 to 4 फिट गुवार। बे गुदुं सिङाव पाकिस्तानाव बानायनाय माखासे बस्ता मोननाय जादों जायजों पाकिस्तानी टेररिस्टफोरा हाबखुमाबायो होननानै प्रुभ जायो। निउ दिल्लीनि रेल स्टेशनाव 42.89 crores-नि 83.62 kg सना हमनो मोनदों। बे केसआव 8 जनखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। बिसोरो बे सनाखौ इन्डिया-म्यानमार बर्डारनिफ्राय निउ दिल्लीयाव फाननो लांखुमादोंमोन। आसामनि मिनिस्टार भूपेश कलिताया दाखालि एडुकेशननि सायाव स्टेटमेन्ट होखांनायनि उनाव मैया फिन डक्टर हेमन्त बिश्व शर्माया एडुकेशननि सायाव माखासे स्टेटमेन्ट होफिनबावदों। फार्स्टआव दङ टिचार्सफोरनि कोविड-19 टेस्टनि डेटखौ बारायनानै 31 आगस्तनिफ्राय 15 सेप्टेम्बरसिम खालामनानै होनाय जाबाय आरो जायफोरा टेस्ट खालामनायाव अलरेडि नेगेटिभ फैखाबाय बिसोरो 1 सेप्टेम्बरनिफ्रायनो जइन जानांगोन। सेकेन्डआव दङ अनलाइन क्लासखौ टिचार्सफोरा स्कुल बा कलेजनिफ्रायसो खालामनो नांसिगोन, सिगांनि बायदि न'निफ्राय खालामनो मोननाय नंला। आरो स्कुलाव सेनिटाइज खालामनाय आरो ससियेल डिस्टेन्सनि थाखाय क्लासरुमखौ रिएरेन्ज खालामनायाव हेल्प होनांगोन होननानै बुंदों। थार्डआव दं गभर्नमेन्टआ स्टुडेन्ट्सफोरनो मास्क होनो नाजागोन। जुदि गभर्नमेन्टआ हायाब्ला स्कुल आरो कलेजफोरा मास्कखौ स्टुडेन्ट्सफोरनो होथारनांगोन। फर्थआव दङ 15 सेप्टेम्बरनिफ्राय जेब्ला स्टुडेन्ट्सफोरा स्कुलाव थांगोन अब्ला स्टुडेन्ट्सफोरनो सप्तासेनि थाखाय स्टाडि मेटेरियेल आरो कुइसन पेपार हरनाय जागोन। स्टुडेन्ट्सफोरा बिनि एन्सारखौ नेक्स्ट सप्तायाव लानानै फैनांगोन। 5आव दङ HS सेकेन्ड इयार आरो TDS बा डिग्रीनि 3rd इयारनि स्टुडेन्ट्सफोरनि इनफर्मेल क्लासखौ 15 सेप्टेम्बरनिफ्राय जागायगोन। बे क्लासखौ 4 to 5 स्टुडेन्ट्सफोरनि ग्रुप बानायनानै एक्सपेरिमेन्टनि थाखाय 30 सेप्टेम्बरसिम लानाय जागोन। जुदि 4 to 5 ग्रुप बानायनानै क्लास लानायावबो कोविड-19 नि जेबो स्प्रेड जानाय नुवाबा क्लासखौ कन्टिनिउ खालामनो हागौ। हाइलाकान्दियाव रहिमुद्दिन लास्कार मुंनि सासे 17 इयार्सनि सेंग्रा गथ'आ फायार ब्रिगेड अफिसनिफ्राय मबाइल खावनायनि उनाव गोबां दावराव-दावसि जादों। लास्कारा मबाइलखौ फायार ब्रिगेड अफिसनिफ्राय खावनायखौ खबर मोननानै अफिसनि स्टाफआ बेखौ न'निफ्राय बख'नानै थैजासे बुदों। बे खबरखौ लकेलनि मानसिफ्रा मोननानै फायार ब्रिगेड अफिसखौ बुफाय-बुसि खालामहैदों आरो अफिस स्टाफफोरखौबो बुहैदों। बे सिटुएशनखौ हेन्डेल खालामनो थांनायाव सासे एडिशनेल SP आरो 7 जन पुलिसआ जखमि जायो। उनाव CRPFखौ लेंहरनानै सिटुएशनखौ दा हेन्डेल खालामनो हाबाय। मिथिनाय बायदिब्ला मबाइल सिखाव लास्कारनि डेड बडिखौ दासिमबो मोननाय जायाखै। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान निउस लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ Unlock4 नि गाइडलाइन्सखौ रिलिज खालामबाय। बियो 1 सेप्टेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन आरो अनलि कन्टेनमेन्ट जननि बाहेराफोरनि थाखायल' एप्लाइ जागोन। फार्स्टआव दङ मेट्र' रेलआ 7 सेप्टेम्बरनिफ्राय कोविड-19 नि माखासे रुल्सखौ फल' खालामनानै खुला थासिगोन।
सेकेन्डआव दङ ससियेल गेदारिंआ 21 सेप्तेम्बरनिफ्राय 100 जननि बारा जानो मोननाय नङा। थार्डआव दङ अपेन एयार थियेटार्सआ 21 सेप्तेम्बरनिफ्राय खुला थासिगोन। फोर्थआव दङ स्टेटआ 50% टिचार्स आरो स्टाफखौ स्कुलाव बा कलेजाव लेंहरनानै अनलाइन क्लास लाहोनायखौ 21 सेप्तेम्बरनिफ्राय खालामनो हागोन। 5आव दङ रेगुलार क्लासआ 30 सेप्तेम्बरसिम बन्द थाथ'गोन। 6आव दङ इन्टार स्टेट मुभमेन्टआ सिगांनि बायदिनो खुला थागोन। आसामनि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णआ समबारनिफ्राय मास्क गानि आरो ससियेल डिस्टेन्स फालियैफोरनि एगेन्स्टै स्ट्रिक्ट एक्शन लागोन होननानै बुंदों। इउनियन स्पर्ट्स मिनिस्टार किरेन रिजिजुआ मैया मोनब्रै केटेगरिनि नेशनेल स्पर्ट्स एवार्डनि प्राइज मानिखौ बारायनानै होबाय, जाहाथे कान्ट्रिनि इयुथफोरा स्पर्ट्स फारसे गोसो होयो। राजीव गान्धी खेल रत्न एवार्डनिखौ 7.5 लाखनिफ्राय 25 लाख खालामबाय। अर्जुना एवार्डनिखौ 5 लाखनिफ्राय 15 लाख खालामबाय। द्रोणाचार्य एवार्डनिखौ 5 लाखनिफ्राय 15 लाख खालामबाय। ध्यानचन्द एवार्डनिखौ 5 लाखनिफ्राय 10 लाख खालामबाय। कटन कलेजआ स्पर्ट्स पार्सन्सफोरनि थाखाय फैगौ एकाडेमिक सेसननिफ्राय BA प्रग्राम लन्च खालामबाय। बे प्रग्रामनि गेजेरजों आसामनि स्पर्ट्स पार्सन्सफोरा हायार एडुकेसन लानो हागोन। मेघालयानि सासे 20 इयार्सनि हिन्जावसाया UPनि मिर'टआव 3 मान्थ्सनिफ्रायनो टर्चार खालामजादोंमोन। बियो दिल्लीनि मोनसे प्राइभेट कम्पानियाव जब मावहैदोंमोन। लकडाउन जानायाव न'आव फैफिननो हायियाव गावनि अफिसनिनो सासे स्टाफआ गावनि न'आव थाथ'नो होनायाव बियो बिसिनि न'आव थाहैथ'दोंमोन। बियावनो बियो 3 मान्थ्सनिफ्रायनो गोबां बिथिंनिफ्रायनो टर्चार खालामजादोंमोन। जेरै बेखौ फनबो हरहोआमोन आरो न'निफ्रायबो जेरावबो ओंखारहोआमोन। सानसे हिन्जावा बोरैबा फन मोनफ्रांनानै न'आव खबर हरनायावसो पुलिसफ्रा बेखौ बासायनो हायो। दा UPनि पुलिसआ बे टर्चार खालामग्रा मानसिखौ एरेस्ट खालामबाय। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। भारतआव दासिम 35,35,435 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 63,641। हामनाया 27,09,926। आसामाव दासिम 1,03,794 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया 82,510। दासिम 20,992 नि देहायाव एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 289। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 3 थैदों। थैनायनि लिस्टखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।